बेलेखायनो हामबाय जों दिनै सफायलायखा दिनैयाव सानखोला गामिनि मन सदर पारा और हाइमान गाउन थांगाय अ गामियाव दिनै दाखु अफरा रवीन्द्र देबबर्मा बो बेलेखायनो सरि हामजाङै गलाय दं बिसनाव बो आयं मोयं बो थांमालिया आनबागे जों खबर माखा दिनै तिब्रा मथानि जों खबर माखा खबर मानमोन उलो जोंनो दिनै बुबाग्राबो सार दङ जे नरक ननि गामिरावबो जुदि नादि हाया दंहांगाय कुलुम दंहांगाय नरक सुबालायदि अमा सुबाखांगायनो जों दिनै जे अतिफ्रा जे एनजिअ बिनि गायसा नाहारमुं आबो सबलोंनाय अनबागै जों दिनै अजागाव दिनै आखबखा रवीन्द्र देबबर्मानो सुबाना बागै जों सफायलायखा दिनै सिमना आमजायनि गोबांमा दिनै तिब्रा मथानि सामुं थांनाय दिनै सिख्लारक बर' बेलेखायनो मय सामुङाव तेबो आगुलाय दङ जों दिनै गामियाव जों तेबो जारा आमते बेलेखायनो सरि जायाङै दखा गावनि कुटुरमाया आमतेनो जों जुबालाय दं जों नाहारो जे तिन तिब्रा हावा जों जतनो पालखाय जतनो गाहाम गोरों दंथों जों मुनायो जों जेमन गाहाम गोरों दङहाय जत बरनो गाहाम गोरों दंथों केबो जाते कष्ट खायै दुखु मानै गलायदा दंथों जों आबोनो नाहारमुं जे तिब्रा मथा जों दिनै तिब्रा सारा तिब्रायावनो महाय गुबुननि जागारावबो जुबालाय दंलायो जों माहागाय जों थिनांगो तेबो जुबानाय बनबो जों जुवा फायनाय महाय तेबो हागाय जों चाय दंनाय जों तेबो जुबानाबा हामबाय जतन जों साइमानो दिनै बुबाग्रानि बिजान गायसनो जों तिब्रा साबो दङ बिनोबो सानो ओमफ्राय जों जतनो बालके मिलुलाय थांजागे दंनानै ओमफ्राय आबोन करे दिनै बिनि थाखायसो बिजान दङ जत जे हामिया जायो दंमोन दङ जों बेसोर मानसा जतनो मिलुयाखै जों नमरनो माने बोसोर गति हासाल खायमान बाहायगे खायमान जों आबो दङ नाय दङ सिमनानि तिब्रानो खानि सिख्लाथाय अखररक जतनो मिलुयै बिनि बिजानाव सामुखाय दङ गाहामनो जों नुबि दङ ओमफ्राय आबोन बागै जों थानाय ते सिगां दुइटा सप्ताह जों बेफोर एरियायाव थाङै सुबाखा ओमफ्राय बिनि जों तेगा जागा खायमानि जों तेगा जागा फैगे जों दाबो बुसखाङाव तेबो जों अमाहाय खाय थानाय दिनै बिजान बुबाग्रानि बिजान जे दंमोन जों मिसानो सामु खाय थाना बागै नंनो सावो जे दिनै जतन महन बरनो सावो